First of all to जोंनि खुंनाया वर्कशॉप खुंनाया जोंनि थ्री हिरोज क्रिएशन बिथांमोना जोंनि लकेलिनो खैराबारिनि बिथांमोना जोबोद माने खस्थ' खालामनानै खामानि मावबोदों जायनि जाहोनाव दिनै बे सान 15 वर्कशॉपआ दिनै माने लास्ट सान स' जोङो थ' गुरु हिसाबै नङा जोङो माने जेसेबां जोंनि लकेलाव माने एसे मेथाइ खनगिरिफोर दङ जोंनि फुकन बर' आदा लोगोसे आं जोङो हानायखिनिखौ एसे जों रोंनायखिनिखौ आरो स्टेज पारफरमेन्सनि स्किल्स लोगोसे मेथाइखौ माबायदि खननाय जायो लोगोसे क्लासिकेल बेखौ माने एसे फोरोंनाय जादों स्टुडेन्टसफोराबो माने जोबोद मोजाङै माने इमप्रुभ जानायखौ नुदों आरो वर्कशॉपनि गेजेरजों स' जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आसा फारियो जोंनि भेरगावल' नङा सरि खैराबारिल' नङा गुबुन गुबुन जायगायाव जोंनि गिदिर गोलावफोरा एसे वर्कशॉप लानायनि खामानिखौ मावनांगौ आरो मोसानायनिल' नङा जोंनि सिंगिंनि वर्कशॉपआ एसेबां माने जाबाय थाया स' अर्गेनाइज खालामोब्ला माने जोंनि लकेलाव थानाय एसे गथ'फोरा गोसो गुदुंफोरा खननो हागोनखौ आङो नुहुरो आरो मोजाङै खननो हायो नाथाय माने जोंहा एसेबां माने प्रेक्टिकेल मोनबाय थाया बिथांमोना स्टेज पारफरमेन्सथ' खालामनो मोनानो बिदिनो एसे माने भकेल्सफोर लानानै माने दालागि मेथाइ खनबोगासिनो बिथांमोना बेनि थाखायनो लादों जे वर्कशॉपखौ जोंनि स्टेजाव माबोरै खननो हायो अनलि क्लासिकेल माबाल' नङा भकेलल' नङा कमार्शियेल हिसाबै माबायदि खननो हायो बेखौ एसे दिन्थिनाय जादों आरो गथ'फोरा जोबोद मोजां खननो हादों दासिम 15 डेजआव जोबोद इमप्रुभमेन्ट नुनो हादों आरो स्टुडेन्टसफोरनि निस्सय हागोन जोंनि वर्कशॉपआव जेसेबां स्टुडेन्टसफोर दङ बिनि गेजेरावनो सानैसो थानानैनो ओंखारगोनखौ आं नुहुरदों आरो जोबोद माने बिथांमोना जोबोद टेलेन्टेड आरो बेवहाय फार्स्ट अफ अल थ' भइसनि माने वार्म अप खालामनायखौ फोरोंनाय जादों ओमफ्राय भइस क्वालिटि इमप्रुभमेन्ट लोगोसे जोंनि स्टेजाव माबोरै माने पारफरमेन्स खालामनाय जायो ओमफ्राय माइक्र'फनखौ माबायदि हमनाय जायो बेफोरखौ ओमफ्राय सेमि क्लासिकेल संसफोर एसे माने फोरोंनाय जादों आरो एकदम सियर एकदम मोजां ओरैबायदि माने गथ' दङ दायो जाय बुस्थुखौ जोङो गोदोनि समावथ' जों सोलोंबोदोंमोन उन्दै समाव जेनेबा जों बेफोरखौ मोनबोआसै खिन्थु दा जे बेबायदि प्लेटफर्म मोननानै बिसोरो माने गोबां मोजां स्टुडेन्ट दङ जेरै हमना ला आङो आसा खालामो आरो माने बाहेराव सानसेबाबो नुगोन बा इण्डियान आइडलानो जा बा सारेगामापायानो जा जायखिजाया रियेलिटि श' आरो इण्डियानि बलिउडनि माखासे बे रियेलिटि श'फोर दं बेवहाय सासेबाबो थांगोनखौ आंनिफ्राय मोनसे एकदम गोसो सिङाव माने फोथायनाय दङ आरो बिराद मोजां नांदों बेफोरबायदि स्टुडेन्टखौ मोननानै आरो बिथांमोना जोबोद टेलेन्टखा माने फायजेननायनिफ्राय टेलेन्टखा खिन्थु माने रुल्स रोङा बिसोरो जेनेबा माबायदि रुल्सआव थांनांगौ माबायदि माने माखासे टेकनिक थायोना मेथाइनि बेफोरखौ एसे माने फल' खालामाखैमोन बिसोरो खिन्थु जों बेखिनिखौ होनाय जादों आरो दायो स्पेसियेलि बिमा बिफाखौसो खावलायगोन आङो स्पेसियेलि माने जोंनिया ओरैबायदि जायो थारमाने दा खायफा माने माखासे हाबाफारिफोराव आरो बा बिथिंफोराव बा जायखिजाया माबा माने इन्जिनियारिंआनो जा बा कमार्सआनो जा जायखिजाया आरो बिथिङावनो माने पाब्लिकनिफ्राय जिथु आरो गावनिफ्राय साननाय आरो जिथु पेरेन्टसनि साननाय मालाबा गोरोबनो नागिरा गथ'आ बेलेग मावनो सानो बिफाया बिमा बिफाया बेलेग मावनो सानो आरो जिथु गथ'नि जिथु माने सिंनिफ्राय जन्मनिफ्राय टेलेन्ट माने रोंखाना फैनाय बे मोनसे स्पेसियेल थायो मानसिया गासिबो दा बेवहाय बे साक्सेस जागोन बेखौ बिमा बिफाया नायनांगौ दा आंनि खेथ्रआवनो बुंदों आं जेनेबा आंनि बिमा बिफाया दिनैसिम माने मिउजिकनिथ' जेबो रोङा बे माने ABCD जेबो रोङा थेवब्लाबो जेनेबा आं माने आं जे मेथाइ खननो हागोन खोमा होननानै आङो माने ओंखारबोदों बेफोरबायदि जाया आरो जेन माने गथ'नि टेलेन्टखौ बिमा बिफाया फार्स्ट टाइम बुजिनांगोन बिनि उनावसो गथ'आ माने আগবাঢ়িलांगोन आरो बेखौ आं माने गुरै खावलायदों आरो ইয়াতে আহি বহুত আমি কিবা কিবি যিকেইটা মানে জনা নাছিলোঁ গানৰ বিষয়ে এতিয়া গোটেই মানে ফুকন বড়ো ছাৰে আৰু নীতামণি বাইদেৱে আমাক বহুত ভালকৈ সেইটো মানে জনাই দিছে শিকাইছে আমি এইটো মানে ভালকৈ প্ৰেক্টিছ কৰিলে কৰি থাকি আগুৱাই যাব পাৰিম সেইটোৱে আৰু আমি ধন্যবাদ জনাইছোঁ ফুকন ছাৰক আৰু নীতামণি বাইদেউক আৰু সেইটোৱে আৰু মোৰ নাম মৃদুল চন্দ্ৰ ৰাভা শ্ৰী হিৰোজ ক্ৰিয়েশ্যনৰ এজ এ অনাৰ হিচাপে আছোঁ আমাৰ
5 তাৰিখৰ পৰা অক্টোবৰৰ 5 তাৰিখৰ পৰা আজিলৈকে স্পেচিয়েল ছিংগিং ৱৰ্কশ্বপ আছিলে আমাৰ আলমনি বৰ্ড ইণ্ডাষ্ট্ৰীৰ ফুকন বড়ো সকলোৱে চিনি পায় আৰু লগতে নিতামণি বড়ো দুয়োজনে খুব ধুনীয়াকৈ ৱৰ্কশ্বপটো দিলে আৰু ৱৰ্কশ্বপটো আছিলে আমাৰ মেইনলি মাইক্ৰফোন টেকনিক্স ভইচ ইনক্ৰিজ মানে ৰেডিয়ামবিলাকৰ পৰা তালৰ পৰা আদি কৰি ষ্টেজত কেনেকৈ পাৰফৰ্মেঞ্চ কৰিব লাগে কেনেকৈ কি এইবিলাক গোটেইখিনি টেকনিক্স দিয়া হৈছিলে চ' খুব ধুনীয়াকৈ মানে ৱৰ্কশ্বপটো দিলে আৰু এনেকৈ ৱৰ্কশ্বপ আমি আৰু বিচাৰিছোঁ পাম বুলি এনেকৈ দিম বুলি আৰু ষ্টুডেণ্টবিলাকে খুবেই ইনক্ৰিজ হৈছে প্ৰথমতকৈ খুবেই ভাল কাম কৰিছে ষ্টুডেণ্ট খুবেই আমাৰ 25জনমান হৈছে কৰোণাৰ প্ৰব্লেমতো এনেকৈ ষ্টুডেণ্টবিলাক আহি পেলাই পাৰ্টিচিপেট কৰিছে খুব নিজৰ টেলেণ্টবিলাক শ্ব' কৰিছে চ' লাহে লাহে ইনক্ৰিজ হৈছে আৰু কৰিব লাগিব চ' ট্ৰাই কৰি আছোঁ আৰু ৰাইজৰ আশীৰ্বাদ থাকিব লাগিব ৰাইজে খুবেই ছাপৰ্ট কৰিছে সকলোৰ ছাপৰ্ট থকাৰ কাৰণে আমি এইটো ৱৰ্কশ্বপটো একচুৱেলি ছাকচেছ বুলিয়েই ক'ব লাগিব আৰু মেইনলি মানে স্পেচিয়েল থেংকছ হিচাপে মই ফুকন বড়োক ক'ব লাগিব আৰু ফুকন বড়োক খুব হেল্প কৰিছে আমাক এই ৱৰ্কশ্বপত নহ'লে এইটো প্ৰব্লেমেই আছিলে খুব ধুনীয়া ৱৰ্কশ্বপটোত হেল্প কৰিছে ভালদৰে শিকাইছে মটিভেশ্যনবিলাকো দিছে চ' এইখিনিয়ে আৰু আজি শেষ হ'ল চ' এইখিনি